फोर्थ क्वाड क्वार्टर सम्मेलन थांगै मानजाना बागै फाइतनाय 21 सेप्टेम्बर सिमे 23 सेप्टेम्बर सालमारे जरा मार्किन जुक्तराष्ट्र थांनानै नाय तंखा मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी बेरै मुंग न्यूयर्क थांगै काइसा पान्द कक नारगनाय मन्त्री बख्रक मोदी ग्राकसालि सानजा जरा फरेन मिनिस्ट्रिनि बखाखै साख्लाय जाखा वेलिंटन डेलावेयरनि क्वाड क्वार्टर सम्मेलन होस्ट खालायनाय मार्किन हानि कास्टको जो बाइडेन आ पान्दावनो थांनाय मन्त्री बख्रक मोदी लाइथानाय बिसाव तामो तामो सामु ओंखा आबरगनो साख्लाय जागनाय पान्दाव आबनि उलो क्वाड सम्मेलन ओंनानि कक तंखा भारत हा गतर दालबिदाल यूएस कम्पिउटिं सेमिकन्डाक्टर ति बायोटेक्नोलॉजी मथानि सीईओ बाय कक सानै मोदी एआई क्वान्टाम टेक्नोलॉजी बाय कायनि हा गतनि बिसिङो सेब्रिवै मानाय आबनो तयै कक सालायनाय आ सम्मेलननि कचारनो गोबांमा राष्ट्रनि आतंक रक बाय आचुकलाय मंखलायनि मन्त्री बख्रक मोदी बियो रिपोर्ट कक खरा।